दायो जोंनि मानगोनां बिफनखौहाय आङो मावफुंनो खावलायबाय। yang menjalankan yang mengasih perubahan baiknya ini lebih berhasil. Hari ini saya berbicara mengenai hasilnya apa? Anu boskubo sahabatku bangsa sana sahibai. Mana negara mencampuri kasih ini monai ada arus ni pada bersinggungan tangai 20 ni proses result tu semua mudah kerana apa? Ini notama kasih ini online ni juga hendak yang sana mana negara semua doa semua ujian itu hanya untuk notama ni arus ni pada bersinggungan berbeda strong help kemudian berbeda juga kurangnya apa ada exam mau semua mudah लिरनानै बेबायदि एग्जामखौ जोङो मोजां खालामनो हाबाय जोंनो नांगौ बायदि मोजाङै जों खालामनो हायासैब्लाबो जोङो जा एसे खम हारसिं मोननानैब्लाबो जोङो बे एग्जामखौ जोङो मोजां मोनबाय बेनि थाखाय जोबोद रंजानाय मोनदों गोसोआव आरो आं खावलायनो सानबावदों जाहैबाय जोंनि गोबां फरायलांनांगौ समाव प्रभुआ जोंखौ हेफाजाब होयो बेनि थाखाय नोंसोरो जोंनि थाखाय जोंनि फरायनायनि सायाव आरज खालामनायनि थाखाय खावलायनाय जाबाय आरो आं बुंनो सानबावदों जेनाखि जोङो जेसेबांनाखि मोजां खालामनो हाबाय जोंनि उननि स्टुडेन्टसफ्रा जोंनिफ्राय साबसिन खालामनानै जोंनि बे गामिखौ एबा जोंनि मण्डलिखौ गोजौआव दिखांनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय गासिबो स्टुडेन्टसफोरनि सायाव आङो बेखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ।